माने जानाय समाव रावजोंबो रायलायनो गैया आरोना दायो सोरजोंबा रायलायबा माने जाजोबगोन नालाय सुरेना मा गामखौ होगासिनो दं ये मांगरा लगे मांगराटा আজি बहुत सेल हो আছে यार सिंगराটো दिनत केहाजार सिंगरा बिक्री करे हाँ 5,000 ता सिंगरा ना कि 5,000 ता सिंगरा सामोसा 100 টাকা বলি सिंगरा के टका 100 টাকা खालेला ना खाले थाक बिसि जा नै जागासिनो दं स्टुडेन्ट मा संगाना इबानला मानसियासो माबा होय इंद्र जानाय आसला जागासिनो दं गायनायलाय जाहो बांग्रा निसिना सामोसा नाय सिंग्रा नाय याते बिस्तिबार बाजारात सोलेगेरा या आइक लागे नामा बाजार खाय लागे हिन्जाव लाबाय नामानलाय हिन्जावखौथ' लाफाखै लागोनसै देग्लाय नै नोङो आदिबासिनि बायदि बाला हिन्जावखौ लाग्रोलायो दा हाबाया ओमफ्राय उनावसो जेमको आडगार चालू है আগত পোৱালি ছোৱালী ওলাই পেলাই সেই বিয়াটো কিবা খানা খুৱাব বোলে না डेंजर আছে মানটো अरे ले कोपरा खामानि ना आयो नाइट विनर मांगरा पूरा আছে रे सिंगरा बेसाद आदर्श गाँव जिमान लड़ा আছে सब मांगराटात माने सिंगरा खाबो आहे आरो फ्री दिबा लागबो मांगरा इতিয়া सबके এটা এটা খাব লাগবো 80 টাকা লো মাংরা মাংরা 50 টাকা হ্যাঁ মাংরা 50 নামটোই মাংরা ইয়া কা লাগে দেখা 10 টাকা সলিগটা ইয়া সবে সিংড়া কিনে আছে ওই মাংরা মাংরা Mana? Mana lihat ya? Metai jangan. Nah, manusia umma berdiri kabai. Singra jai. Danger handsome bintang baik sih, nih. Danger musan rungu lihat ya. Lapor Kristen bah single set. Description nomor satu dang nih. Nih bibu danger mandar. सिख्लाफ्रा खारफानबानो जिन्स खारफानांगौ 10 लाखसो दंखायो बेनाव एकाउन्टाव मुरा ओइ नैबे आदै ब्लेक कब्रा नाइट विनार गोरोम फुजोब्बाय ओमफ्राय बारबो गैखायालै गरमाबो डेन्जारखा फिसाजोआ ओमफ्राय नै माबा जागासिनो आलु पराठा जादों गन्थंआबो जालायलायो ना छे बुंदो अरदों नोंनाव थाम्फै अरदोंलै बथिं अरदों इथिंसो सावहैबाय इथिंसो मा जाखो दबसेलाय हारसा फैदों नै खारबा लाबो थबसे लाबो मानो हाखलैखो नों थबसेखौ मानो हाखलैखो थानायखो मानो हाखलैखो Meow. Hey. Labar tuh bisa nggak? Masa mana?
थुबखि हमनो मोजां मोनदों हा माय सुंबोजोब्बाय मानसिया ओमफ्राय गरमानो अयथासार बिराद सान्दुं गोसा हाग्रा जाजोब्बाय नै बारिया मैथा खाना लांनांगोन बेहाय मैथा थास' बिबारजों जानो नैबे ना सारगासिनो ओमफ्राय एसां गोसा सान्दुं थिं थिं दुंदों नै 40 डिग्री सेलसियाससो जागोन ना सारबावो नै मोनदों ना मोनाखैथाय नाखौबो बिब' बिनानाव होगासिनो सारनाया ओमफ्राय ला नायनां नाया बेसे बुरजा नायदो मानसिया गोलोमख्रुजोब्बाय नोंखुनजो नायानो नै एफा एसेल' दासो फैखानायालाय इमान गरम दुङाखै नायानो गैयादां आराम दुगैलायबावो साबोनजों दा ओमफ्राय इमान फैफिनखो एफा सान्दुं गोसायाव आयु सान्दुङा ओथस खालायबावालै माबा मेंजोबबायो सारबावनो ना आयु माबा हाजोआव साना अबेथिंबासो उल्थासो ओंखारहैबाय नामा है नै बिथिंसो जोंदों नै सोनाबहासो माबादों हाबो साना नै रायजोफोर बानलु गायनाया माबा मारामनि बानलु गायनाया हाग्रा गोजा नै हाग्राखौनो फुफैयाखै ओमफ्राय मैथाखौबो सायावनो फोना गालांदों जावगुलिया माया मिथियाबा नायाबो नै हाब्रुआसो बांसिन जायो जागोन बांसिन मोनबावबायसो फवासे जागोनदां आरो 250 ग्राम थास' बिबारजों जानांगौ बरियानो थास' बिबारा अनलाइन खालामखादां फ्लिपकार्टआव लायाखैबा माथो माथो मुदलिलिनो मानसिया जाला मेंनाया जालालै ओंखाम उखैजोब्बाय सुलिखा जोङो दुगैबावदोंसै आयाव जिबाव नै आयाव रे मा दाखालिसो जों ओरै थांबा नोगोद गिदिरखामोन 8 केजि जाखावोमोन बाला जिबु फिथिगौ माने फार्स्टआव मोफौ नुलांगोरखाबाय मोफौखौ गारि लाखिनानै होसोदोंमोन जोङो मोनासै ओंखायनोसो नोंसोरो जिबौजों आरो जंजादों ओमफ्राय थांबाय थांनानै आरो फैनोसै समाव दाबायदिबा नेवलाय बारसुजालायबाय नेवलाय बारसुखांनानै लामायाव जमनानै दंबाय थायो आरो जिबौ फिथिगौमा बै फार्स्टआव मोफौ नुनाय जायगायाव जमदोंमोनदां माबाखौ मोफौखौ जिबौआ आं दा अमा बेदरखौ बरिया एवनानै लाग्रोबाय नै ओमफ्राय नैबे दं थास' बिबारजों मैथा एसे मिक्स खालामदेरनांगौ होमबाना बारा मोनामा आरोना थास' बिबारा न'आव बिराद गाज्रि मोनामोन थास' बिबार होबाय आं दा थास' बिबारजों अमा बेदर बिथिं हान्थाया दहाय माबा साम' एवगासिनो दङ साम' जाबाय Oh my God! Wow!